Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जेबो संनायनि नङा आरोना, जानाय संनायनि नङा दिनैहायनि भिडिअआ। दिनैहाय जोङो नै दायो बेलासिनि सम, माने दिनैथ' 4 तारिख जाहैबाय नभेम्बरनि, ओमफ्राय गाबोन 5 तारिखआव जोंनि आगैनि बार्थडे दङ आरोना। ओमफ्राय जोङो बेनि थाखायनो दिनैहाय माने अर्डार खालामनो थांनो नागिरदों केक। दा अर्डार होना दोनखाबासो जों गाबोन मोनगोन नालाय। ओमफ्रायो दिनैहाय जों दायो आगैजों आंजों, आगै प्रियानि बार्थडे आरोना, गावहाबो कलेज थायोना, बेनि थाखाय माने फैथारनो मोनाखै आरोना जोंहानाव। ओमफ्राय दा बियो नै दिनैसो दानि फुङाव फन हरनानै आंनो खोन्थादों गाबोन आंनि बार्थडे दङ आब' बिदि होनना। ओमफ्राय बिनिखायनो जों दायो केक अर्डार खालामनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला, आरो सोरबा सोरबा बावबायबो जानो हानाय जोंहानि आगैखौ। ओमफ्राय दा नुगोन आरोना नोंथांमोना, फैगासिनो बियो न'निफ्राय जोंहानाव आंखौ लानानै थांसिगोन आरोना, सालबारियावहा अर्डार खालामहैगोन। स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। बेयाव आंनि खमला दं ना? नै लोगोफोर दायो मोनफैबाय आगैया, थांनोसै जोङो। माबा मा होनो, बिसानाबो स्कुटिया गैया, जोंहानाबो गैया। दा जोङो पिलपिलिजोंसो थांगोन आरोना सानैबो, खाथिसो बारा गोजान नङा नालाय। थांसै। आया मबाइल गंसेया मा हरलाय? नांला, आखाइजोंनो लानोसै। नै जोंहा टमटम मोनबाय, थांगासिनो। लोगोफोर मोनफैबाय जोङो। दखाना खुलिदोंना खुलियाखै पात्ता गैया। औ खुलिदों सं, सानफ्रामबो खुलिखायो। दिनै मबाइलखौ सुखांनाय। अबे पिंक? ओइ गेजेरनिया नै इयो। এটা কি ফ্লেভাৰৰ হয় মাজৰটো দাদা? কোনটো? এইটো পিংক কালাৰটো এইটো। এইটো পিংক কালাৰ ষ্ট্ৰবেৰী। এই আপোনাৰ যেটো মডেল হক ফ্লেভাৰ যেটো লাগে এইটো দিম। হয় নেকি? होमबा माने डिजाइनखौल' नायदो नोङो, मा डिजाइन खालामदों? आं डिजाइनखौ नैखौ मोजां नुदों र', नैखौ मोजां नुदों। नैखौ मोजां नुदों, नैखौ मोजां नुदों। फायखननाय दङ आरो बिबारखौ इदि होनो हागौमोन ना? इलाय खोथाबानो होनो हागोन र'। ओइखौबो मोजां नुदों, ओमफ्राय नैखौबो मोजां नुदों। बेखौ साबसिन नुदों, सबनिसाय साबसिन इखौ नुदों। ओइ रेडटु ভাল লাগিছে দাদা। এইটো না? रेडटु। এইটো। নাম দিলো না? नामखौ खोथानांगौ। नाम होबो सब र' এইটো কলমটো দিছুন, লিখি থৈ যাং, আপুনি বনাই থৈ দিব आरामसे। नै लोगोफोर नोंथांमोनाबो बेयाव लाफैनो हागोन। কি আছিল এইটো দোকানৰ নামটো দাদা? কোনটো? আমাৰ সিটি বেকারি। সিটি বেকারি। সিটি বেকারি অপোজিট एसबीआई बेंक। नैयाव लाफैनो हागोन आरोना नोंथांमोनाबो लोगोफोर। सोरबा सोरबाथ' मिन्थिखायोबो जानो हानाय, सालबारि एरियानि, रुपहि एरियानिफोरा बिराद मोजां मोजां बानायखायो आरोना लोगोफोर इयाव। नै आं बार्थडेफोरबाथाय एनिभार्सारिफोरबो बेयावनो अर्डार खालामफैयो आरोना। ओमफ्राय आगैनिखौबो इयावनो अर्डार खालामना होबाय। गाबोन बिनि बार्थडे लोगोफोर, बयबो उइस खालामहरदे जोंहानि आगैखौ। एकदम स्टेट बेंक खाथियावनो आरोना लोगोफोरनि, बिथिं दङ स्टेट बेंक, ओमफ्राय नै मोखांजों मोखां आरोना स्टेट बेंकनि दखाना। हा कि कले? इखौनो होगोन आं दिनै ब्लगखौ। सेलफिसो जानो हाबाय। बे केमेराजों बानायना सेलफिजों बानायना? सेलफिजों बानायना। এসুন দে কি কি আছে কি কি নাই ওলাই দিও, লবা লাগাখিনি লৈ যাম, আৰু বাকি থাকি হলে কালি লৈ যাম। কিবা পাহৰি গলে কেক লবা হাতে। এইটো কিমান ধৰিব আপুনি এতিয়া থাকিব? কি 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 বুলি কি কেকৰ পইচাটো ৰাখো যদি নাই, যদি মানে 200 টকাহে আনিছিলো। খালি এইবিলাক নলম বুলি ভাবিছিলো, এতিয়া আৰু দোকানত আহি কিনি আৰু লবা নগল না। না যেন দাপিৰ পিলিছ তাপিনা না ৰূপহিত লম বুলি ভাবিছিলো। হেতো আমাৰ পৰা কেক লব, বেলেগৰ পৰা মাল লব, এইটো না লাগানো লাগে তো ওখানে দে নন লাংসি বা কেকবো মাবাল লানো 500 ল। কালি পুরা ডিজাইন হেতো আৰু কি লাগব ক? নানি মানা 120 দে যাও দে। ওকে ঠিক আছে। আৰু খন্থা কালি সোনকালে কৰিব হা দাদা, যিমান যিমান পাৰে সোনকালে কৰিব দে দাদা। मोनथामल' बुस्थु, ओमफ्राय 200 टाका थांबाय इखिनियावनो। ओमफ्राय आरो दा बानायहैबावनांगौ आरोना रुपहियाव, जोंनि रुपहियाव बानायहैसिगोन दा। बेलुन माबा माबिफोरखौ लायाखै नालाय, लाहैनोसै आरो थांनानै। लोगोफोर जोंहा मा जाखो, माबा माबि लानानै फैसाखौबो एसे खम लाबोखादोंमोन नालाय, बार्थडेनि माबा माबि बुस्थु लांनो होनाथ' फैखायाखैमोन, केकल' अर्डार खालामनो फैदोंमोन आरोना। ओमफ्राय लाखाना दाना फैसायानो सर्ट जाबाय जोंहा। ओमफ्राय दाथ' जोंहाना बिमादैनि न'आ नै एकदम सालबारि मेन माबायावनो नालाय, बेंकनि ससेखिनियावनो नालाय। ओमफ्राय जों फैनानै फैसाखौनो लांनो फैबाय आरोना नै बिमादैनाव। उपाय गैया, गाबोन केक लांनो फैबा होलांफिनथोंसै।
फैदो थांसै बार्डेआव थां गाबोनो दे न' थांसै लोगोफोर दायो सकाव आरो थांफिननांगौ ना रुपहि सकाव थांसै एबार जोंनि ओमफ्राय नै लोगोफोर दायो बार्डे गार्लनि न'आव मोनफैबाय नै ओमफ्राय नै मा लाबोखो जोङो बिथिं दङ चकलेट गाबोनो गथ'फोरनो होनो ओमफ्राय नै आरो माखासे बुस्थुफोरखौ गाबोन सानावसो लाबसिगोन आरो ना गासिखौबो मोनबोजोबासै जोङो इखिनिल' लाबबाय थांनांसिगोन जोङो न'आव मोनाबाय ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोङो न'आवहा मोनफैबाय आरो ना आगै मोनानिफ्राय सकनिफ्राय माने जोंनि सकनिफ्राय डाइरेक्ट आगै मोनानाव थांदोंमोन आरो ना ओमफ्राय दा न'आव फैबाय जोङो ओमफ्राय बार्डेआ गाबोनसो नालाय ओमफ्राय दा माबा माबि लाबखाजोब्बाय आरो माखासे लायनो गोनांखौ गाबोन फुङाव लायसिगोननो ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय माबाखौ लाबासै ना जो माबा मोनसे गिफ्ट होनांबाय नोंबोनांनो गाबोन लायसिगोन ना गाबोनथ' बाजारखाबो गाबोन सनिबार बाजारखा जोंना सालबारि बाजार जायो माबा मोनसे लायनांसिगोन आरो ना ओमफ्राय दिनै जेबो लाबोनाय मोनासै गावनोनो माबा माबि लाइथिंबाय थानायावनो बेलुन माबा माबि केक अर्डार होनाय थांलाय फैलाय खालामनायावनो जेबो लानो मोनासै आरो सरप्राइज जानाय नङा ना गाव थानायाव बायखाबाथाय गतिके जों गाबोनो बिगुमैजों आंजों थांनानै लायसिगोन आरो माबा मोनसे जोंनाथ' गाबोन बाजारखा नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना बयबो जोंनि आगैखौ उइस खालामहरबानो जाबाय मोजां गाबोननि भिडिअआवहा गाबोन नुनो मोनगोन नोंथांमोना गाबोन बार्डे आं लोगो होखागोन आरो ना स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' बाय बाय